खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आरोबाव जोंनावहाय क्लाइन्ट दासान्दि लागातार फैगासिनो नैबे आइब्र' रिमुभ खालामनायनि आरोना आइब्र' रिमुभ खालामनाय माने आइब्र' कालार कारेक्सन खालामनो थाखाय माने गोबाङानो 2-3,000 4,000 5,000 सोआवहाय एसे खमाव मोनदों होननानै नैबेखौहाय खालामनानै लानाय दङ नालाय गोबां ओरैबायदि गाज्रि खालामनानै हरदों दिनैबो आरो सासे क्लाइन्ट बरपेटानिफ्राय फैदों थ' सोरनाव खालामजादोंमोन बेखौ आं मिन्थिनानै थानोसै नोंथांमोननो खोन्थाला मानो होनना बुंबा मालायनि बदनाम खालामनानै जेबो लाब गैया नङा होमबा थ' बेखायनो आं जेसेबां हायो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलाङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Ora gotsum फोनना होखादो ना सिगांथिं आरो गोसोमबावमोन सिगाङाव लाइट जाबाय बिराद खिनि डार्कमोन आरोना बिराद गोसोममोन दायो बे नेक्स्ट सेसनावहाय आरो मोजांसिन जाबावगोन दायो जेसेबां हायो कभार आप खालामनो नाजाबाय नों मोजां जानाय मोनदों ना मोनाखै नायनो हासिगोन दे मेगना मोजां मोनदों इमान गिदिर बानायना हरदो आरोना एफा अयनाय एफा सुन्दरि मानसिखौ माने बिदि खालामनांगौ देलाय नेक्स्ट सेसनाव मोजां जागोन दे ओमफ्राय नै जोंहा मादा गोसोम होननानै बुंनानै लाग्राया फैबाय नै बानायजागासिनो खानाया गुमैजों मादा सादा गुफुर नुखाबावदोंसो हनै एसे गुफुर नुबावदोंसो देहा गाज्रिबो जानो हागौ मा जाखो नोंसोरो साला बांद्राय अफार मोनदों खम दामावनो खालामो होना खामजायोथ' नै खानाया बोरै जाबाय नङाबा रोजासोथ' नै बेफोर गोलाव जाजोबबा नोंना बेयाव एसे बुरजा जागोन ना खानाया मा खालामदोंमोनलाय बटक्स खालामदोंमोन नै मोजां जाबाय खानाया दाख्लै बोरैबा जेलदेबदेबथारमोन खानायखौ स्ट्रेटसो खालामफैदोंमोन जों बटक्स खालामना होदों दा माने स्ट्रेट खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बेनि कन्डिशनानो स्ट्रेट खालामथाव जानाय नङामोन आरोना हेयारा थ' बेखायनो ट्रिटमेन्टखौसो खालामबाय नेक्स्ट टाइमाव खालामथोसै मोजां नुबाय दा आयै मोखानो मैदेर गाजा खालामनो हायोलै मानसिफ्रानो समायदोसोब्रा मानो समायालाय फट'ग्राफारफोरा जा फट' लाखांबाय इनफ्लुएन्सारफोरजों हनै थिखो जाबाय माबा सुनिल फट' साफायना होनांगौ हनै खानाया मोजां जाबाय दा हेल्दि नै थैनोबो स्ट्रेट दा खालामखासै हले होनखादों आं टेम्परारिबो खालामनाङा इदिनो थाथ' ट्रिटमेन्ट खालामबाय बारा गोबाव गैला भइस काट खालामसै आं बडिथ' सुवालि मन ओमफ्राय हाबा जाबालाय बोरै जागोन सिन्दुर भइस काट लानानै नों बे जेकेटखौ लानांला ना गाज्रि नुदो दोनथ'दो
नुवाखै दे मोजांसो नुदों बा साइज नुदों दे साइज थादो आथिं लाना दे आथिंनि सेन्देल गाननो आं दे जेबो नङा आंबा दाख्लै सेन्देल्स गानना फैदों दिनैसो एसे मोजां गानना फैदों हनै ओमफ्राय सासेया इथिं थ्रेडिं खालामगासिनो नुवाखै आं लानो रोंखायो सना नै बिमाया बिथिं फट' लागासिनो ओमफ्राय हनै फिसाया मबाइल सना बारा मबाइल दानाय दे मबाइल बारा नाया दे मेगना गाज्रि जागोन फिसालानियाथ' मिसुगुरफोराबो जा मोजांखा हो इनिया आइलेसफोरा बिराद मोजां बिमानिनो लाथारदो आइलेसफोरा ना बिराद दोङो नै जोंहा मिसुगुरखौ बिराद गिदिर खालामना होदोंमोन आरोना बिनिखौ ओमफ्राय बेयावहाय रिमुभ खालामजाफैबाय नेक्स्ट सेसनावसो मोजां जागोन आरो थ' नोंथांमोनाबो दाग्लाम ग्लाम खालामना होदोथ' आरो नोंथांमोनाबो बिदि मिसुगुर दाग्लाम ग्लाम बानायनाय दङबा थाब थाब फैदो रिमुभ खालामजाफैदो जोंनावहाय जेडि बिउटि वर्ल्डआवहाय लकेसना गुगोलाव नायबानो मोनगोन आरो ना लानाय दंखायो माबा बोसोरसेनि होनाय दंखायो थाङासो आङो बैयाव एर'प्लेननि सायावहाय बिमा ओमफ्राय बेयाव खाथियाव थाङो माबाखौ लोगो मोनबाय थायो मा नाम लायो खिन्थु मानसिया लोदो जाबाना स्किना मोजां जायो जियाया नुवाखै एसे हेल्दि जानायखाय स्किना मोजां जादों ना बिनिया ना नंगौ दा बाङाय लुथुब जाबा स्किना मोजां जायो स्किना नाय बांद्राय मोनजानो रोङि बायदि हामबाथाय लेथ्रा नुयोना मानसिफोरखौ सना एसे हाय मा होनो बर' हाय ना बुंदो खांख्राइ ओंख्रिफोरखौ मोजां मोनो इ मायबा आंहा लोदोद्रायलै फट' उथिगासिनो नै नोंनि माबा एड्रेसखौ सोंगासिनो दं बयबो बेसेबां मानाय आरो अफिसाराव होननानै देलाय बुंलाय एड्रेसा जाहैबाय 6 माइल जयानगर रोड केबि कमप्लेक्स जोंनि बिल्डिंनिया ओमफ्राय ग्राउन्ड फ्ल'रावनो आरो माने 6 माइलनि बाजै हटेलनि खाथियावनो ओमफ्राय आरो कनफिउज जायोबा लकेसनखौ गुगोल मेपावहाय सार्च खालामबाबो मोनगोन आरो ना जेडि बिउटि वर्ल्ड होननानै ओमफ्राय लोगोसे नाम्बारबो होनाय दंखायो नों नाम्बारखौ होना होबानो जाबाय आरो माबा खानायखौ बेसेबां लायो माने खानाय लेन्थनि सायावसो डिपेन्ड खालामो नालाय बेनाथ' एसे गोलावमोन आरो लोगोसे बे एसे गावनि मानसि नालाय थ' एसे डिसकाउन्ट होनाय जाबाय नोंथांमोनाबो फैबानो जाबाय नोंथांमोननोबो डिसकाउन्ट होनाय जागोन आरो थ' बयबो फैदो बेनोसै ओमफ्राय एड्रेस आरो गासिबो खोन्थाहरबाय नोंसोर कमेन्ट सोंहरबाय थानांला हामबायसै फिसाफोर फल' खालामदो हामबायसै दे नै मा खालामजादो होनखो दारि फुजादो गुदुं मोनदो एसे गुदुं मोनदों गाबोसो ओंखारदों मोजां माबाबा जि दारि दंखायो आंना हौवा जानाय मोनबा दारि ज्राव दारि दोंमारसै ना खामानि खोमोन गोनां जागौमोन बिखायाव सुगोनां नोंदो थाबाय थानांगौबा आं लोदोदो जागोनलै मिनिबाय थानानै बिराद मोजां मिसुगुरफोरा ओमफ्राय आइलेस एक्सटेनसन बानायलायनाङा मानसियासो माने एसे दाउखा जानाय होनदो मानो दाउखा गुफुरसो मानो बिदि बुंनो लायो आइलेसफोरा जि मोजांलै नोंनिया मानो एसां गोलाव गोलाव मोजांथार आइब्र'आबो जि मोजांखा आं खालामजाफेराखै वेक्सखौबा थ्रेडिंखौ खालामो आरो थ्रेडिंसो खालामो आं खिन्थु इयो थाब थांसिनो ना साया ओमफ्राय थ्रेडिंआबा सायो आरो स्ट्रिपलेसबो दङ स्ट्रिपलेसखौ खालामनो हागोन आरो साफा नुजोबसिगोन आरो उदुंना दारिया माबा गुफुर जालायबाय साफा नुलायसिगोन इदि खालामलायनो इदि गैला दा नङाबा माने नोंनिया दारि मानि थाखाय जायो खानायफोरा मोजां ना नोंनिया मिसुगुरफोरा मोजां बेनिखायनो बरा जायो आरो बुजिबाय बुजिसे दे खालामबाय था नोंसोरो मेथाइ दामसै आं
जोंहा आब'आ दिनै बिराद मोजाङै नै जेल पलिस खालामजाफैदों आरोना एक्सटेनसन लागायाखै गावनि आसुगुरावनो नै जेल पलिस खालामजादों माने जेल पलिस खालामबा बेनो आराम थाब खारा नालाय आराम शाइनिं थाबाय थायो आरोना हाबा जानोनो मालाय हाबा जानो थाखाय खालामदो आरामसे आरो नोंथांमोना साननो हागौ आरोना जेडि बिउटि वर्ल्डआवहाय सार्भिस लाफैबानो भिडिअ लागोन नामा इदि होननानै सोरबा केमेरा साइ थायोना थ' बेबायदि नङा आं सोंखायो फार्स्टआवनो जे कम्फर्टेबल नंगौना नङा भिडिअ फैनो बा फट' बिदि ससियेल मिडियायाव नुजानो थाखाय थ' जाय कम्फर्टेबल बिसोरखौसो आं भिडिअ लायो गोबां कास्टमारखौनो आं भिडिअ लाया मानो होनना बुंबा सोरबा एसे कम्फर्टेबल नङा होननानै बुङोबा आं लाया आरोना जुदि कम्फर्टेबलबा आं लाखायो थ' नोंथांमोना टेनसन जानो नाङा आरोना जे आब' गेम स्टुडिअ'आव थांबा बा गेम स्टुडिअ'आव थांबा फुरा भिडिअ'नो ओंखारखानांगोन नामा बेबायदि दासान जाय कम्फर्टेबल नङा बेखौ दिन्थिया आरोना आङो